दासान्दि DID लिटिल मास्टार सिजन 5 सोलिबाय थानाय बर' फिसा अनजालु नब'जित नार्जारिया टप 9 खौ बर' रायजो राजाफोरनि हेफाजाबाव गोबां भट मोननो हानानै देरहासार जानो हानायजों टप 8 आव दावगानो हाबाय। टप 8 नि थाखाय 4 खालार सुनिबार मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय 6 खालार समबार फुंबिलि 9 रिंगासिम नब'जित नार्जारिनो भट होनानै आरोबाव देरहासार खालामनो थाखाय बयनिसिमबो खावलायहरदों गलाघाट जिल्ला UBPOनि नेहाथारि मुस्रि मिलन सरगियारि बिथाङा। खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोना मिथिगासिनो दङ जों गलाघाट जिल्लानि जिसुपान ओनसोलनि सानखाथि गामिनिफ्राय नब'जित नार्जारि होननाय जोंहा खुदिया सासे DID लिटिल मास्टाराव GTV आव बिथाङा मोसागासिनो दङ, देरहासार जागासिनो दङ। नोंथांमोना जेरैबायदि थांनाय समफोराव बिथांखौ भट होनानै देरहाहोबोदों, देग्लायबो आरो नैबे फैगौ सनिबारनि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगासिम बिथांनि भटा खुला थाबावगोन। बे बिथांखौ भट होबा बिथाङा फिन जौगालांनो हागोन आरो फाइनालिस्ट जाहैनो हागोन आरो बिथाङा जोंनि बे गलाघाटनि जिसुपान ओनसोलनि नामखौ मुंदांखा खालामनायजों लोगोसे सारा आसामनि मुंदांखा खालामनो हागोन। बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोना जाहाथे नब'जित नार्जारिखौ फिन फैगौ बे सनिबारनि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगानि सिङाव बिथांखौ जाहाथे भट होयो। बिथांखौ भट होनो थाखाय बयबो नोंथांमोना मिथिखायो खुब सहज भाबै बिथांनि नम्बरा जाहैबाय 9152915246। फिन बिथांनि नाम्बारखौ बुंनो नागिरबावदों आं 9152915246। बे नाम्बाराव जुदि नोंथांमोना मिस कल होयो, मिस कल होबानो नब'जित नार्जारिखौ भट होनाय जागोन आरो होमब्लानो बिथाङा देरहासार जागोन आरो जोंनि बे ओनसोलनि मोनसे मोजां मुं खालामना लाबोगोन आरो सारा आसामनि मुंखौ बिथाङा जोंनि सारा भारताव फोसावनो हागोन। थ' बिनिखायनो जाहाथे बिथाङा फाइनालिस्ट जानो हायो, गासै आसामनि रायजो राजा बिथांखौ जाहाथे भट होनानै देरहासार खालामो, बेनि थाखाय गासै रायजो राजानिसिम जोङो आर'ज गाबहरनाय थाबाय।